घन्टा धरना हाबाफारि लादों चिरां जिल्लानि डिसि हेडक्वार्टारनि मोखाङाव गुबै बाथ्राया जाहैबाय जे थांनाय सप्ता खनसेयाव 29 तारिखनिफ्राय चिरां जिल्लायाव जोंनि साधारन सुबुं आबादारिफोरनि न'खराव हाबनानै थाखा फैसा धन लुटिनाय सिलाइ देखायनानै ब्लेंक फायार होनाय आरो मैया बेबायदि मोनसे घटना खालामनो फैनानै राजा बर' 19 बोसोरनि सासे जाखांफुनाय आगोमा फिसा बिथांखौ लामायाव गावथारनानै गालांदों। दा जायखिजाया बेबायदि जाथायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो जोङो सोंखारियो आरो गोख्रों रावजों जों सोंखारिदों आरो बे गासै जाथायखौ बन्द खालामनो थाखाय आसाम सरकार आसामनि गिबि मन्त्रि आसामनि नखर बिफान आरो पुलिस बिफाना राहा लानांगौ आरो बिनि न्याय आरो बिनि जास्टिस नागिरनानै दिनै जों बेयाव धरना होदों आरो गासै बर' सुबुंनि आरो बे बिटिआर ओनसोलाव रायजो जानाय गासै सुबुंनि जिउ आरो सम्पतिनि रैखाथि होनायनि दायित्वआ सरकारनि दिनै जों नुदों जे मोनसे बाथ्राखौ आङो क्लियारलि बुंगोन देशनि थाखाय आरो माहारिनि थाखाय हाथियार लानानै सोमावसारनाया बे मोनसे आलादा बिथिं आरो बर' हारिया 2020 मायथाइयाव सान्ति सुक्ति खालामनायनि गेजेरजों एनडिएफबिनि हाथियार लानानै सोमावसारनायनि जि चेप्टार बे जोबफैबाय 2003 सनाव बिएलटिआ हाथियार सोमावसारनायनि उनाव सान्ति सुक्तिनि गेजेरजों जोबफैबाय दा बर' हारियाव हाथियारनि जि चेप्टार बे चेप्टारा जातिनि थामोनथा रैखाथि बड'लेण्डनि थाखाय बियो जोबफैबाय बिनि उनावबो माखासे जोंनि लाइमोन सेंग्राफ्रा फिन माखासे बाथ्राफोरखौ लानानै हाग्रायाव थांदोंमोन सरकारनि आपिल आरो बर' आफादफोरनि खावलायनाय बायदि बिथांमोना दिनै फैफिनबाय आरो बे एनएलएफबि आफादनि गासै केडार दैदेनगिरिफ्रा दिनै मोननै डिजिगनेटेड केम्पआव दङ बिथांमोना फोरमायदों जे माने बिथांमोननिफ्रायनो माखासे केडारफ्रा दिनै खारनानै समाज बेरेखा आयेन बेरेखा बेआइनि इलिगेल अस्थ्र लानानै समाजाव मोनसे थासारि सृष्टि खालामबाय थादों आरो बेखायनो बिथांमोनखौ होखारदों होननानै बुंदों दा बेखायनो आङो खावलायगोन जायफोरा दिनै खारनानै दङ जायफोरा दिनै सेरखाय बेरखाय जानानै दङ बिथांमोना न'आव फैफिननांगौ मेन स्ट्रिमाव फैफिननांगौ गोजोननि हाबाफारियाव बा थांना थानायनि जि माने जिउआव न'खर दानांगौ संसार जानांगौ बा रायजो राजाजों थाफानानै बर' हारि दानायाव बाहागो लाफानांगौ आरो जायफोरा हिंसानि बेआइनि खामानि मावदों बिथांमोननि सायाव प्रसासना गोख्रों बेबस्था लागोन जायखिजाया समाव सोरखौबा मार्डार खालामनाय बर'आनो बर'खौ मार्डार खालामनाय आरो बे मार्डार खालामनायनि एगेन्स्टआव पुलिसा एनकाउन्टार खालामनाय जों मालाबाबो बेखौ लुबैया आरो मार्डार खालामनायावबो बर' मानसियानो थैगोन एनकाउन्टार जाबाबो बर' मानसियानो थैगोन दा बर' मानसिनि बर' सुबुंनि जिउ जोबनाया जोंनि थाखाय बिराद दुखुनांथाव आरो बे जोंनि थाखाय गिदिर खहा आरो बे थासारिखौ सोर खालामदों मानो खालामदों बबे लेभेलनिफ्राय फैदों बिनि कनस्पिरेटरा सोर बे पलिटिकेल मोनसे इनस्टेबिलिटि लाबोनो थाखाय सोरबाया बेखौ माने बेयाव खैसार सादों ना बेयाव फ्रास्ट्रेसनाव भुगिनानै जोंनि माखासे लाइमोनफ्रा दिनै हाथियारनि मोनसे लामाखौ लाफिनदों बे जोंनि थाखाय माने साननो गोनां बाथ्रा बर' हारिनि साफ्रोमबो आइ आफा रायजो राजाया खौसेयै गसंथानांगोन गोख्रोङै गसंथानांगोन आरो सान्ति गायसननायनि थाखाय जों हाबा मावनांगोन जायफोरा आन्दायनानै दङ बिथांमोना फैफिन जोङो गुरैयै खावलायदों आरो सान्ति गायसननायाव बयबो बाहागो ला 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि थुक्राझार जेडि विलियाम्स गोजौसिन इंराजि फरायसालियाव KGA थाखोनिफ्राय 11 थाखोसिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ होनो हानाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे फरायसालियाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादा थानायनि थाखाय हस्टेलनि खाबु दं। कम्पिउटार एन्ड साइन्स लेबरेटरि, अडिटोरियाम हल एन्ड लाइब्रेरि रुम, गेम एन्ड स्पर्ट्स आरो मिउजिक क्लास, कचिं एन्ड टिउसन खाबुखौ मोननो हागोन। गोग्गो आरो गुनगोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय जेडि विलियाम्स गोजौसिन फरायसालियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिन्थिनो थाखाय 9957717276 7002655105 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।